गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ फेसबुकआव गाज्रि पस्ट खालामनायनि सायाव इउपिपिएल हानजाया नाग्रिजुलि थानायाव गसर थिसनदों। खायसे समाज बेरेखा सुबुंफोरा समाजारि बिजोंनि गेजेरजों गाज्रि राव बाहायनानै समाजाव गाज्रि थासारि लाबोनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो थांनाय 30 जुलाइखालि 14 नं देबरगाव मुंनि फेसबुक पेजआव प्रमद बर'नि सावगारिखौ एडिट खालामनानै आरआईपी एबसु आरो आरआईपी इउपिपिएल लिरनानै पस्ट होदोंमोन। बे जाथायखौ लानानैनो नाग्रिजुलि ब्लक इउपिपिएल आरो खाथरबारि दालाय इउपिपिएल हानजानिफ्राय बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि सावगारिखौ गाज्रि पस्ट होनायनि थाखाय नाग्रिजुलि थानायाव गसर थिसनहोयो। दाखालि बावै जुलाइ दाननि 30/7/2023 तारिखे जे आबसुनि गोदोर मोनसे प्रग्राम जे हाबाफारियाव ब्लाड डनेसन हाबाफारि लादोंमोन जिहेतु बिग्रायारि सानाव दा बेयाव जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जे थै दान होदोंमोन दा बेनि मोनसे सावगारिखौबो सेबखांनानै बिसोरनि दुथां मानसि बिसोरनि जितु बिपिएफनि पेज 14 नं देबरगाव मुंनि जितु दतमा ब्लक बिपिएफनि जे आईटी सेल बे बिथांमोना बे सावगारिखौ सेबखांनानै जोंनि जे बिटिआरनि चिफ बिथांखौ थैबाय होननानै फोसावदों। दा बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ बे पेजनि सायाव बे देबरगाव जितु दतमा ब्लक बिपिएफनि आफादगिरि नेहाथारिनि जे दैदेननायाव जे आईटी सेल इनचार्ज दतमा ब्लक बिपिएफ बिथांमोन जे दैदेनगिरि बिथांमोनखौ साजा होनांगौ आयेनारि हाबाफारि लेखायै दा बिनि थाखाय जों बेखौ नाग्रिजुलि ब्लक इउपिपिएल नि लाइमोन गांखंनि जानानै जों दिनै नैबे नाग्रिजुलि आउटपस्टआव जों एफआईआर होफैदों। दा बिथांनि जे चिफ सारनि जे गाज्रियै मुं सुनानै जे सावगारिखौ फोसावनाय फेसबुक पेजआव दा बेखौ जों जोबोरै दुखु मोनदों आरो बिथांमोनखौ निन्दा होदों जोङो सोंखारिदों बिथांमोना जाहाथे भबिष्यताव बेबायदि जाहाथे सासे मोजां मानसि खौ खामानि मावनायखौ बेबायदि जुदि गाज्रियै मुं सुयोबा दिनै समाजा दुखु मोनो बा समाजखौ गाज्रि लामाजों दैदेननाय जायो। बेनिखायनो जोङो बे गाज्रि मानसिफोरखौ जोंनि जे आयेन बिफाना जाहाथे बिथांमोनखौ खायो आयेन लेखायै बेबायदि जितु गाज्रि मुं सुनाय लेखा बेखौ जाहाथे खानानै बिथांखौ साजा होयो। दा बिनि थाखायनो जोङो नैबे नाग्रिजुलि आउटपस्टआवबो जों एफआईआर होदों। 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कोविड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015-17103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।